नोंनाव मा नाम? मा नाम? खान्दा। नोंनालाय? ओरैबायदिनो ओरैहाय जाखांफु दं, खान्दा दं। आम' दैसा गामियाव हाबफैदों ओमफ्राय खुदियाफोर दङ नै ओरैहाय। ओरैबायदि इन्टारेस्ट ना एसे रायलायना लानि मा खेला गेलेदों। ओमफ्राय खाथियाव मिथिंबो जादों। मानि मिथिं जादों बेखौ बुंनो रोंला आङो। बुंथ'ला खुदियाफोरजों। ओइ बाबु ओरै फैलाय ओरै फैलाय ओरै फै नानि ओरै फै दानिसो फै जिराय ओरै फै जिराय फै खाथियाव फैदोब्रा दे फै ओरै खाथियाव फैजोब दे खाथियाव गासैबो फैजोब। नों मायाव फरायो? माबे स्कुलाव फरायो? फै माबे स्कुलाव? इंलिस। नोंनाव मा नाम? मा नाम? खान्दा। नोंनालाय? ओरैबायदिनो ओरैहाय जाखांफु दं, खान्दा दं, माबा नै मा नामलाय बिना? रिया। ओमफ्राय सोरनिया भुमिखा? भुमिखा। नै प्रिया दंबावो। बहा दङ? दे गानहोदो दे फेनाखौ दे हनै फेन गानहोदो नङाला जोगोन ना हाग्राया नङा होमबा? नोंसोर बेलासियाव सानफ्रोमबो बेफोरबायदियाव गेलेफैयो? सानफ्रोमबो दा? गेलेफैनांगौब्रा बेलासियाव। ओमफ्राय नोंबो गेलेफैयो? गथोंसै नोंबो गेलेफैयो दा? ओरै थुवा ओरै फैजोब। नोंसोरखौ नुनांगोन ना? ओरै फै नुजोबदोंना? ओरै फैजोबदो दे ओरैसो नुजोबो ना? ओमफ्राय नोंनिया मा नाममोन आयं? कबिथाया बेरायफैयो दा बावहाय बेलासियाव? नोंसोरबो बेलासियाव सानफ्रोमबो गेलेफैयो? नोंसोरनो दा चक्लेट जानो चक्लेटबो लाबोआखै? न'आबो बहा? नंगौ? मैदेर फैयो नोंलाय नोंसिनाव? गब्लामोनाव मैदेर फैयो? ए नोंसिनालाय मा नाममोन नोंनिया? सुजु। नोंहालाय? अनसुमा बेंगा। अनसुमा बेंगा जाबाय दे। ओरैबायदि इन्टारेस्टखा खुदियाफोरजों रायलायनानै बा बेफोरखौ खुदियाफोरा लेखा फरायनाय नेक्स्ट मेट्रिकफोरखौ मोजां बिबो ओमफ्राय नै बिसोरबो हनै गोग्लैबाय थ' सेंग्राफोरजों गामियाव ओरैबायदि मोजां ना इन्टारेस्ट नाङो। ओमफ्राय दान्दिसेबो सावरायबाय मजा। थ' बिदिब्ला गथ'फोरनि सावरायनो दान्दिसे मजा लाबावनि। मा खेला गेलेदोंब्रा? मा खेला गेलेदों बाबु? ओरै फैदोब्रा। सौलायनाय आयु हाबाब नानिया हाया। नै मा खेला गेलेनाय जाखो बियो? आयु मा खेला गेलेनाय जाखो बियो? मा खेला गेलेनाय जाखो? बा आयु नानि दखना गानदों मालाय ने? मा नाम दखना गाननाया? रिया। नोंनालाय? नोंहालाय? बा गन्थङा हनै बिनिया नाग्रा थारलै बियो। नै बिनियाबो कबिथा। नोंनि नामा कबिथा? बुंग्राया गला जोबथारबाय नै कबिथा ना नै जोबथारबाय बुंग्राया। ओरै फैजोब। बा नोंखौ नुदों? आयु ओंखायनोथ' नायबाय थादों ने। गाबोन नुबावगोन दे हंगारलाय। आयु नोंना मा नाम मोनलाय? नै नोंनालाय? दख'ना गान लासै हनै बियो मानसिफोर दं रायगोन दा। नोंनालाय मा नाम? नोंनालाय? हाबाब बे नोंना नुसार मा क्लासाव फरायो नोङो? मा क्लासाव? डायमन्डआव। नोंबो डायमन्डआवसो? आयु नै हाबाब
स्कुलावसो फरायो बबे स्कुलाव स्कुल नामा मा नाम स्कुल नामा मा नाम एलपि स्कुल नों र' आयं नों गिदिर लेखा फरायनानै नों मा जागोन नों नुबाय आयौ खर' बुवाना हामा सोरनि नोंनि बिनानाव सोरनिथो होमबालाय नोंनि बाबानि ए नोंना मालाय माथो नै बेहा बावनानै माबा खोन्थाबावबाय ओमफ्राय मा ओंख्रि जाखो दे खोन्था दे आयौ हाबा नोंसिना जारिजों दाउजों ओमफ्राय बैनियालाय बै सासेना माजों आलुजों दाउदैजों दाउ बयलार दंना गैला हा जाजोब्बाय नोंहालाय नोंहा हाफेन गानबावगै खेब नै हाफेन गानबावाखै नोंहालाय मा ओंख्रि जाखो नों मा ओंख्रि आलु बेदर औ मा नोंसोर मा नाम दे मा थाखोआव फरायो दे खोन्थादो दे साफानो बबे स्कुलाव एलपिआव नोंहालाय मा नाम नोंहालाय नंगौ दाइमनाव बबे खन्द'आव दाइमना नाखिदारानि खोलाहा मास्टारा मा नाम खोन्थालाय मा होनो नोंसोर सोङा मा होनो बुयोना बुवा बुवा अनोसो दा ओरैबायदि खुदियाफोर दङ बे गामियाव बाबा ओरैबायदिनो गोगोमखा